खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि sbbodonews चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो 31 डिसेम्बरनि सिगां जायखिजाया गारिफोरनि फोरमानपत्र जेरै आरसि ड्राइभिं लाइसेन्स इन्सुरेन्स पल्युशन बायदि बायदिफोरखौ रिनिउ खालामनानै लानांगोन आरो टेक्स होनांगौ दङब्ला होनांगोन नङाब्ला हमजायोब्ला 10,000 सिम जुरिमाना लानाय जागोन बे आयेना गासै भारतआवनो जागोन जोंनि आसामाव कामरुप मेट्र' गोख्रोंसिनै बे आयेनखौ फालिनाय जागोन होननानै बुंथिदों कामरुप मेट्र'नि DTOआ फैगौ 1 जानुवारिनिफ्राय बे आयेना गोख्रोङै फालिजागोन गोबांनि गोसोआव सोंथि ओंखारदों जिनाहारि खालामग्रानि आखायाव BTC एबा BTR खौ सालायनो होगोन नामा दिहिरा समष्टिनिफ्राय देरहानो हानाय GSP नि घनश्याम दासआ थांनाय 15 डिसेम्बराव BTR नि गोदान EM महरै 1 लाखनिबो बारा रायजोफोरनि गेजेराव समायखिरा लादोंमोन दा दिहिरा समष्टिनिफ्राय देरहानो हानाय GSP नि घनश्याम दासनि हेंथायै माखासे खौरां रिपर्टआव फैदों रिपर्टनि बायदिब्ला गोदानै सायख'जानाय BTC नि EM घनश्याम दासनि हेंथायै कर्टआव जिनाहारि खालामनायनि केस सोलिगासिनो दङ खौरांनि बायदिब्ला BTC नि EM घनश्याम दासआ सासे तान्त्रिक बाबा एबा अजासोमोन सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'नि देहाखौ फाहामनो थाखाय बिमाया घनश्याम दासनिसिम लानानै फैयोमोन बेयावनो बियो 15 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ खेबथामै जिनाहारि खालामदों जिनाहारि खालामजानाय हिनजावसा गथ'आ एप'ल' हस्पिटालाव गथ'बो जोनोम होदों होननानै मिथिनो मोननाय जादों जोनोम होखांनायनि उनाव कामरुपनि चाइल्ड केयार सेन्टारसिम लानानै फैनायाव सातगाव पुलिसनो खौरां हरनायाव बे जाथाया सोराङाव फैदों सातगाव पुलिसआ जिनाहारि खालामनायनि दायाव 2019 मायथाइनि 25 एप्रिल दानाव घनश्याम दासखौ एरेस्ट खालामदोंमोन आरो 2019 मायथाइनि 31 अक्ट'बराव सातगाव पुलिसआ कर्टआव चार्जशीट फाइल खालामदोंमोन घनश्याम दासनि केस नम्बर 125/19 दासिमबो कर्टआव सोलिगासिनो दङ होननानै रिपर्टआव मोननाय जादों दा गोदानै सायख'जानाय BTC नि चिफ प्रमद बर' बिथाङा जिनाहारि खालामनायनि थाखाय कर्टआव केस सोलिबाय थानाय घनश्याम दासखौ EM महरै BTC एबा BTR खौ सालायनो होगोन नामा प्रमद बर' बिथाङा बिनि हेंथायै एक्शन लागोनखौ आसा खालामबाय मानोना बिथाङा BTC एबा BTR खौ गोजोन खौसेथि आरो जाख्ल'नाय गैयै खालामगोन होननानै समायखिरा लादोंमोन नलबारि पुलिसनि मोनसे देरहासारनाय नलबारि पुलिसआ बेंकनिफ्राय रां खावग्रा 10 सिखावफोरखौ हमनो हाबाय थांनाय 20 नभेम्बराव नलबारिनि अमयापुरी पान्जाब नेशनेल बेंकआव डाकाथि जादोंमोन डाकाथि जाखांनायनि उनावनो नलबारि पुलिसआ सिखावफोरखौ हमनो थाखाय गोख्रोङै नागिरनाय खामानिखौ मावबोबाय थादोंमोन आरो सिखावफोरखौ हमनो थाखाय आसाम पुलिसनि गोबां हान्जाफोरखौनो आसामनि दाब दाब जायगाफोराव गोख्रों नागिरनाय हाबाखौ मावनो थाखाय दैथायदोंमोन दा नलबारि पुलिसआ बे खामानियाव जाफुंसारनो हाबाय आरो दासिम 10 सिखावफोरखौ नलबारि पुलिसआ हमनो हाबाय हमजानाय सिखावफोरनि मुङा फारियै कामरुपनिफ्राय फैजुल हक निर्मल दास शाहिद आली रुमि पाटवारी आरो इथुल्ला आली अदालगुरिनिफ्राय बासुदेब ब्रह्म आरो किनाराम बसुमतारी नलबारि मुकालमुवानिफ्राय करण आली बादशाह आली आरो रामजान आली रिपर्टनि बायदिब्ला बिसोर 10 सिखावफोरा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जानाय डाकाथियावबो आखाइ दंमोन नलबारि पुलिसआ हमजानाय सिखावफोरनिफ्राय गंनै पिस्तल गरदाइन गुलि नोगोद 2 लाख रां गंदाइन मबाइल आरो माखासे सना हमनो हादों दा 10 सिखावफोरा नलबारि पुलिस थानायाव दङ मख'नो गोनांदि रां खावग्राफोरा पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय गासै 64 लाख रां खावदोंमोन BPF हान्जाया गावसोरनि 16 देरहासारनो हानाय केन्डिडेट एबा बिजाथिफोरखौ मैया बरायदों BTC बिसायख'थियाव BPF हान्जायानो बयनिख्रुइबो बांसिन 17 मासियाव देरहासारनो हादोंमोन नाथाय रावबो हान्जाजों एलायन्स गैयैनि थाखाय बिथांमोनहा BTCआव सोरखार दानो हायासै देरहानो हानाय 16 बिजाथिफोरखौ मैया क'क्राझारनि आर'नाइ हटेलाव गाजा गोमजायै बरायनाय जादों BPF हान्जानिफ्राय 17 बिजाथिफोरा देरहानो हादोंमोन नाथाय जमदुवार बियाबनिफ्राय देरहानो हानाय रेवरेवा नार्जिहारि बिथाङा BPF हान्जाखौ एंगारनानै मैया 16 डिसेम्बराव गुवाहाटीयाव थानाय कलाक्षेत्रआव जानाय BJP दोलोनि मोनसे सावरायमेलाव थांनानै BJP दोलोआव हाबहैबाय रेवरेवा नार्जिहारिया BPF एंगारनानै BJP दोलोआव हाबहैखांनायनि उनावबो BPF हान्जाया BTCआव सोरखार दानो हागोन होननानै बुंथिदों बेयावनो जानाय खौरां मेल एबा प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों BPFनि जेनेरेल सेक्रेटारि प्रबिन बर' बिथाङा बुंथिदों दि UPPL BJP आरो GSP मोनथामबो हान्जानिफ्राय देरहानो हानाय
बिजाथिफोरखौ हटेल लिलिनिफ्राय उदां खालामोब्लानो सा 7 बिजाथिफोरा BPF हानजायाव हाबफैगोन आरो BPF हानजाया फिन सोरखार दागोन। बिथां प्रबिन बर'आ BTCआव सोरखार दानो हागोन होननानै दासिमबो फोथायनाय दं होननानै बुंथिदों। बिथाङा बुंथिबावदों दि देरहानो हानाय JSP, UPPL आरो BJP हानजानिफ्राय सा 7 बिजाथिफोरजों बिथांमोनहा दासिमबो जगाजग दं आरो दान मोनसेनि उनावब्लाबो BPF हानजायानो फिन सरखार दागोन होननानै बुंथिदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। BTCनि चिफ प्रमद बर' बिथांजों रिकमेन्ड होजानाय एबा सायख'जानाय मोनद' जनगोष्ठीनि सा 6 बिजाथिफोरखौ आसामनि गभर्नर प्रफेसर जगदीश मुखीआ गनायथि होबाय आरो सा 6नि मुंखौ आसामनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवानोबो गथायबाय। सायख'जानाय सा 6 मेम्बारफोरा जाहैबाय गरखा हारिनिफ्राय माधव चन्द्र छेत्री, शरनिया काछारीनिफ्राय समाभावती डेका, सावथाल एबा सान्थाल हारिनिफ्राय उलसन हाजदा, कियत हारिनिफ्राय प्रदीप कुमार बायान, राभा हारिनिफ्राय हेमन्त कुमार राभा आरो जेनेरेल कास्टनिफ्राय अर्पणा मेथि। नोंथांमोनहा बेखौ गोरोन्थि बुजिनो नाङा। गुबुन गुबुन हारिनिफ्राय सासे दैदेनगिरि महरै सायख'नाया इन्डियान कन्स्टिटिउसननि 6th शेड्युलाव थानाय पेरा 2(1) नि आयेनखा। आबादारिफोरनि सोमावसारनायाव बे बाराव सासे आबादारिया गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। आबादारिफोरा मोनथाम आबादारिफोरनि बिलनि हेंथायै थांनाय 21 साननिफ्रायनो दिल्लीनि गोबां सिमाफोराव सोमावसारगासिनो दङ। मिरु सोरखार आरो आबादारिफोरनि गेजेराव गोबां खेब सावरायलायनायबो जाबाय, नाथाय दासिमबो बिनि जेंनाखौ फोजोबनो हायाखै। मिरु सोरखारनिफ्राय जेबो मोजां इसारा मोनैनि थाखाय आबादारि बाबा राम सिंह 65 बोसोर बैसोनि बिथाङा सोमावसारनाय जायगायावनो गावखौ गुलि गावनानै फोजोबनानै लाबाय। बिथां बाबा राम सिंहआ आबादारिजों लोगोसे सासे धोरोम गुरुबोमोन। बाबा राम सिंहनि गोथै देहाखौ सोरखारनि मानसिफोरा पस्टमर्टेमनि थाखाय लांनो नागिरदोंमोन, नाथाय आबादारिफोरा हराखै आरो बिथां थैनायखौ आबादारिफोरनि थाखाय मुंख्लं जानाय फोसावबाय। मख'नो गोनांदि बाबा राम सिंहआ थैनायनि सिगां गांसे सुइसाइड नटआव सोरखारनि हेंथायैबो लिरनानै गालांदों। UPPL दोलोनि रोनगोरा नार्जारि बिथांखौ UPPL दोलोनि आफादगिरि बिबान होबाय। समायखिरा लाखांनायनि उनाव मैया UPPL हानजाया गुवाहाटीनि सुलिन ग्रेन्ड हटेलाव गिबि सावरायलायनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजों UPPL दोलोनि बिबानखौ माखासे सोलाय सोल' खालामदों। सिगांनि लेङाइ आफादगिरि एबा भाइस प्रेसिडेन्ट रोनगोरा नार्जारि बिथांनो दा प्रेसिडेन्ट एबा आफादगिरिनि बिबान होबाय। अरुणाचलनि आसाम सिमायाव मैया मोनाबिलिनि 8:10 बांग्रि मावदों। अरुणाचलनि सुबनसिरियाव बांग्रिनि एपिसेन्टारमोन आरो बेनि रिचार स्केलआ 3.1 मोन। बे जाथायाव खहा जानायनि जेबो खौरां फैथ'वाखै। BTC बिसायख'थि जोबखांनायनि उनाव दिनै टिवा अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिया जागोन। गासै मोन 36 समस्तियाव सा 124 बिजाथि एबा केन्डिडेटफोरा बिसायख'थिखौ गेलेगोन आरो बेयाव गासै 3,08,409 भट होग्राफोरा भट होगोन। टिवा अट'नमास काउन्सिलनि सिङाव मोनब्रै जिल्लानि माखासे ओनसोलफोरावल' बे बिसायख'थिया जागोन। जिल्लाफोरा जाहैबाय मरिगाव, नगाव, हजाइ आरो कामरुप मेट्र'। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।